हामबाय ननबो ताई नाय दंनाय जत्त लुकुरंनबो हामबाय रुओ ताई चिनि चेयारमैन साब दङ मेम्बार दङ बरंनबो हामबाय कखा अबसे तासिं चिनि चेयारमैन साब साका गुबै कक नआबो तामखाय बंनि कक रक नारक जागियां मारक बरबो खाखाम जागनो तामखाय एक्शन प्लानो दादी हिलायो एक्शन प्लानो दाफानो किन्तु कार्यकारी इंगिया तामखाय बर कक खनारि माया बर सिलेक्टेड इलेक्टेड दिया ओंखाय इलेक्टेड ओंखाय बंनि सय रक नांगौ हिंगामु सिलेक्टेड मानबागे बं सय सारानो खलाय दङ अमा हायनमना चेयारमैन ब्लक चेयारमैन बो बीजेपी नि आचुकजाक तै आईपीएफ नि बीजेपी नि चेयारमैन बानो काम चलियो रखनि नाय अमतके तो चलिनो दंगो ब्लक अबो जेता बंनि रिपोर्ट नि मते थांगै साबो बरक खनारि माया महाय रक ओंखाय आबोनो बिसि इलेक्शन नि दरकार बिसि इलेक्शन नानि नांनाय बिसि इलेक्शन खांखासे एलाका डेभलप बुंनाय आर आसल कखा आबसुसगां जों मा खालायनाय ताबु जे विजिट खाय फेमेनि अ विजिट खायमानि लामा तो पारा आमचानि लामा फान काहामुंनानि नांगौ तामगांखाय जों नुगौ पारा अनेक जागाव पारा आमचानि लामा एकदम जोंखा परिबेस खाय दंगौ ओंखाय तिनि जेन आइमानि लामाव आ लामाबो आसके सित्रा रेगारक बाय फानो लामारक क्लीन खाय तंमानबला ना जे हिम तंमानि फानो ओंखाय रेगारक बाय फानो अबो हाय रक क्लीन इंगिया लामा सित्रा ओंखाय अबनो जुदि खलायनानि थांगा ओंखाय ठीक न जागा ओंखाय लामानि आबो इट बनानि आबो सिस्टेम हायनो माने इट बयमानो अमाहाय जागा खाय इट बनानि आपुन स्कोप करै आबो द्रजार बा हामावा खांनाय हयतोबा जागा किचा मा सानलायनाय आमति रक ताइको ओंखाय जदि न अब जागा रक रिनानि आमति रक जदि हिंगांगांखायबा अब भिडिअ बाय सालायै अब प्रपोजल भिडिअ पाठक रहतन आरदिनो पाठक रहकांखाय अब आरदि बाय खायमानायता ओंखाय जुदि अब ब्रिक सलिं गांखायबा अब इंको पीडब्ल्यूडी नायनाय ओंखाय जदि अब करिखांखायबा सीसी रोड ओंखायबा आरदि नायानो अमाहायके बाहायके खलायमान आं भिडिअ बाय कक सानाय आर भिडिअ बाय लामा मालाय मेडाम आं टंमालिया यां मीटिं दङ हि सावैनाय ब नायनाय समदिना आं फायनाय हिन साइ थाङो ओंखाय और जे आं नुगलां माने आं बनो सावानो अबनि बेपार ओंखाय और ब्रिज जेता तासिं नाय फेमेनि अब ब्रिज तो 2-3 बार नायफायका 2-3 बार नायफायमान परे ओके नो ओंखा ओंखाय ताम गांखाय बो आयंगो जेता जागा ओंखाय अब तुइ कसंमानि जागाबला ओंखाय तुइ को हालु फानो इट बफानो अब तुइ कसंमानि जागा ओंगैनाय अब ओंखय थांगो नष्ट थांगो गाबो बाहायके खलायमान अब ताइसे इंजिनियर रक बाहायके अब नष्ट गया जात यांगो साइड वाल दारिना नां आमाहायके जदि खलायके हांगांखाय अब तिकिवानो लामा ओंखाय तासिं चिनि अक्राजक नबो सामानि बो अब इदो ग्लोरी तमेखेनि सामानि ओंखाय आरो रगो किचा रिपेयार तो नांनाय न ओंखाय अब सानाय सावया कय बाहायके खामान चिनि अ भिडिअ तो आगे वो एडिशनल भिडिअ नि थांजाक तो खूब बड़ काहाम बो एलाका सिनिया मुंसा बो करिखा बो आगिनो बो एडिशनल भिडिअ टंफुरु खरक ताम भिडिअ बायनो बो सामु खायका ओंखाय बो म चेत्र जाकसि बिनि मकस्टं जाकसि बो सावो आं खलायनाय आनि आमलो आं चाइटोगै खलायनाय हिनि बो सागनो तार दङ भिडिअ खूब काहाम अब सामुंरो थांगानो हिनि मने खायो यां ते कैसे लामा नायमानि आ लामा पारानि लामा न ओंखाय अब तो स्कुल फायो ओंखाय अब सरगो पाफाया ओंखाय माटो तो लामांगिया सरकंगिया माट रगो ओंखाय बं बरक साइ जेता सामानि साइटि लामा बरक अब वानसुक लायजाक गाव बरकनो बरक फुनु गया कय प्रोजेक्ट खाय रहतु ओंखाय जेता बरक आप्रान चेष्टा खालायो ता जारा चेयारमैन मेम्बार तंनाय रक तो बरक एक्शन प्लान दालायो एक्शन प्लान दापन अंगियांगो ताबो भिडिअ कताल माहिनचने बो कतालम फायजाक भिडिअ बा बोबाय आगिनि सिमी बरक काम खाय फायलायजाक एडिशनल टंफुरुं गांखाय नरबो भिडिअ रो कक सालायदि सालायमानि बिसिंथै ब्लक थांदि बारे कम्युनिकेशन खायदि आंबो सानाय आंनि जेबो सानाय आर लामा पीडब्ल्यूडी रूट रक तो आं
जितु सिमानि बिसिंतै लिस रहमानि बिसिंतै एक्सट्रा पेड बाय सिमानि बिसिंतै तो खलायनो दंगो लामा आमचाइ तो मोटामुटी इंगै दंगो आरो जेता मीडिया रगो उसकां रगो नुखा जेता तमने अब कालबार साइड वाला किचा उनको तंखा वातनि जरा बले गा वातनि जरा अब चलि दंगो काम तो चलि दंगो हंकाय किचा बथागै तंखा फोन खायगा आं एसडिअ नो फोन खायमेन बवा माहायकेन सावो अब काम न चलि दंगो मेदाम अब वातै इंगिसि काम रमाय आंगै दंगो ता वातै थाकांका अब काम कमप्लिट इंनायनि जेता सामानि आर नरक जुदि मीडिया नि थ्रुते नरक नाय तंखांकाय नंग काम दतिन नंगने लामा ठीक थानाय किन्तु ताबो जेटा नरक फटो रिमानि नरक काहां को कुबैखे फटो रिदि कारण हंकाय यांगतै जों चलि तंमांखौ नि फनुक दिता हंकाय सुदु गोबायनो सिमि फनुक गया गोबाय तो गोबाय न यांगतै चलि तंमांखौ नि फनुक दिता यांगतै चलि तंमांखौ आनो जेटा आनो एसडिअ फटो रहका यांगतै चलि तंखौ मेदाम आपातत चलि मांखौ हंकाय ता गुवाहाटी थाखाय जों कमप्लिट खायरि नाय हिंसाव अब कमप्लिट नंनाय दतिना एंति लाइसु हिमबि थांमानाय